लोगोफोर नै जोंहा प्रग्रामाव थांनो ओंखारबाय दालिगावआव न'निफ्राय भिडिअखौ स्टार्ट खालामफैयासै जोंनि अफिसनिफ्राय स्टार्ट खालामबाय दा थांसै गारिबो फैबाय ओंखारबाय जोङो नीलेश्वर बान्था होनायनि मोनसे प्रग्रामाव दायो नै ओंखारबाय नै जोंहा गारियाव दङ दायो दालिगाव थांगासिनो काजलगाव मोनफैबाय नुवाखै मा रायलायो नै जों लोगोफोर दालिगाव टाउनशिपआव फैबाय लोगोफोरजों नै हाबबोथारबाय नै जों साइजखा साजायनायफ्रा एकदम बिफां गायनानै हानानै साइज नुबाय सफैथारबाय नै मोनथारसै नै जोंहा नै खामसाव खुमसाव जाबोजोबबाय फैनो प्रग्रामा सफैबाय बै सिङाव जागोन आरो सिङाव सफैबाय नै लोगोफोर बैयाव जागोन आरो प्रग्रामा बैयाव दा लाइट होथ'वाखै मानसिफोर फैथ'वाखै माने टाइम जाथ'वाखै बेयाव जागोन आरो देलायबोनानै फैबाय बिब'मोना मोदायजोफोर बायदि देलायना फैजोबबाय सोर सिनायगोन बर' सिख्लाफोरनि महरबाथाय ओरैबायदि आयु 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 बर' सिख्लानि महर होनबाथाय नुवाखै बर' सिख्लाफोरनि महरजों सोना फैदों लोगोफोर कमप्लिट रेडि जाबाय दा प्रग्रामाबो जागासिनो आरो हनै गोसोथिं जों ओरै खिथाव दङ दा गाबज्रिबानो मोसासिगोन ड्रामा देखायदों प्रग्राम जोब्बाय मोसाखांबाय ओंखामबो जाखांबाय एकदम आंहा हाखु दाखुजोंनो भिडिअफोरखौनो लास्लाबासै एकदम दायो थांसिगोन न'आव प्रग्रामाबो जोबनोसैयानो जोंबो मोसाखांबाय दा थांसै लोगोफोर दिनै प्रग्रामाबो जोबसै लोगोफोर जोंबो न'आव थांफिनसै दा दिनैनि ब्लगखौबो आं बेयाव दोननोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय